नायदो माबायदि नायदो माबायदि मानसिया दस हादो दायो फट' खेबनोनो औ आयौ आयौ गाहा थागुलायबाय थाना होगुलायबाय फट' खेबजादों हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय एकदमबारे गरम माने अयथासार आरोना दाथ' सान्दुं गोसाया थेवबो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांबाय थानोसैलाय फैबाय थाबानो जाबाय दैलि ब्लगावथ' आंना बिदिनोसै नङा होमबा न'आव थानानैनो नोंथांमोनजों जाखिनि शेयार खालामलांनो हायो बेखौनो खालामलांबाय थायो आं नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थुदो होमबा ब्लगखौ जागायनोसै ना मा होननानै फैबाय थाबानो जाबाय मा लाबोदों ना आयौ ए छोट छोट नै फुख्रियाव दोननो ना एकटा 100 थाखा आयौ गैलाय नै ना लाबोग्राया स्टल माथाम माब्रै माबा एसे दङ एकटा 100 थाखानो नै मासेयावनो फिसानो একটা যে 1 কেজির উপরে যাবে এক বছরতে আয়ো আর মরলে কেন মরবে না মরবে তিনটা সারবো তিনটা থাকবো দুইটা সারবো দুইটা থাকবো সব মাছ খায় দে ওই ওটাই কো তাইলে এবার দুইটা তিনটে দিয়ে হলো 200-300 টাকা নিয়ে যান নাই মা বিলাই অনেক খারাপ হচ্ছে পুকুরটা হ্যাঁ না কড়াই পুকুর বড় না মই আছে না তার সামনে বছর মক করবে मा लाखो हनै रायो नै न'आवनि जा मोजां खांख्रिखलाफ्रा मोनलाजोब्बायसो बेखौनो रुनानै बाथोन जानोसैलाय दिनैहाय ओंख्रिया दङ ना ओंख्रि जानो नागिरदों ओमफ्राय बेखौ बाथोन जानोसै सान्दुंफ्रानो आयौ लाजाखाया स्टाइलफ्रा थेवबो बार दं नै जि मोजांनो बेनि थाखायसो एसे सहायनो हाबावो आरोना कम्बल सम्बल सुना दोनदोंलाय सि नै मुसारि थुसारि थारमाने बिनानाव फैहां जादों आरोना ओमफ्राय बेहा फैबा एकदम साफा सुफा स्रां स्रुं नुफैजानो लुगैयो आरोना जे फैबाय ओमफ्राय नै थाइखाफ्रा माबायदि राननानै दङ बेखौसो थाइखाया नै बे सिगां फोराननायमोन बिदि रानजोब्बाय ओमफ्राय नै माखासेया उननि नै बेबायदि राननानै दं आरोना आरो बे गोरान जाबावगोन गोरान फुरा ख्रम जागोन आरोना बेनिफ्रायहाय बेखौ सोनानै दोनजाबाय आरो जेबो जाला बे मुसिनाय थुसिनाय गैला फुरा नोङो बेसेबां गोबाव दोननो हाबाय आरोना आयु ना जानोसैलायनो ना बिदै नामा ना बिदै ओरैबायदि दुस्त जानानै आंजों रायजानानै उन्दुलांबाय आरोना दसे माबा टाइमानो जायाखैमोन 11थासोल' जादों दाबोनो होमबानो नै उन्दुलांबाय मानसिया मा अरनां गालांजाखो नै बेखौ दाना नै दै होनानै रुबाय आरोना थारनोसै बेखौ रुनाय जानोसै आं बावदोंसो दिनै नोंथांमोनजोंहाय मा खालामनो नागिरदों आङो दिनै मोनसे मुलि बानायनाय नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना आङो मा मुलि मानि मुलि माखौ बानायनो नागिरदों दा नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम ओमफ्रायहाय दा नैबेनो मुलिया नैबेथ' बायनायसोमोन नालाय बे बायनाय मुलिखौ आङो न'आवनो बानायगोन आरोना दा बेयावहाय मा जिनिस होनाय जागोन मा खालामनाय जागोन मानि मुलि बेखौ दा नोंथांमोना नुलांबाय थागोन नै बेखौ बायनायसोमोन नालाय बेखौ दा न'आवनो जोब्बाय नै दा बायफिननाय जानाय नंला दा मोनथिबाय बेखौ माजों बानायदों दा बेखायनो बेखौनो न'आवनो बानायनोसै आरोना न'आवनो दंखायो जोंना बे जिनिसाहाय खिन्थु मोनथियाखैमोन बेजों बानायो होननानैहाय बेबायदि मुलि जायो होनना मोनथियाखैमोन आरोना खिन्थु नैबेखौ जेब्ला बाहायो बेखौ बाहायनानै खिन्थु मोजां मोनबाय आरोना मोजां मोननानैहाय दा बे जिनिसा माजों बानायनाय बेखौ मोनथिबाय बेखौ मोनथिनानैहाय दा न'आवनो बे जिनिसा दंखायो नालाय दा बेखौनो इउज खालामसै आरोना दा बाहायनोसै बेखौनो जायहा प्रेसार आरो माबा डायबेटिसनि थाखाय आरोना बियो ना बिदै नै जि साइज जाबाय ओरै फारसेजों नै बेहाबो बाथोनाबो सिफ्लेखांबाय जा गोथारसैलायनाय जोंना गरमबाबो बुजिया गरम जानायफ्रा न'आव थानायाव जाखाजोबथारसैलाय फुरा खालामनांगौ दैलि जायो दैलि बेखौहाय आरो बेखौ जाख'जोबनो हायाबा एरख'नानैहाय बेखौहाय सामब्रामजों एवनानै जाबावोसो आरोना हाखायो बेसेखौथ' नै साल' सुल'सो दंलाबायो नालाय सान्दाखांनो महिलाफोर फैदों नै दा थारमाने हारसा महिलाफोर बे खाथि बाजारनिनो बिसोरो
কেতিয়া 10 তাৰিখ 10 তাৰিখ 12 ঠিক আছে যাব ঠিক আছে কুচুকা বজাৰত একদম বজাৰত বজাৰত না ঠিক আছে নাই আমি বাই বাই নুদে আমি বনखौ बाय नङा आबै नोंहा आबै आमी जामा हरदा बैयाव थांनो नो दसे थांफानो नो आबै दे ঠিক আছে যা गरम गरम जाफुनायावनो थान्दा खांनो फैदों अष्टप्रहरनो सानथाम जागोन कुसुगाव कीर्तन गायगोन अष्टप्रहरा माबा हारसाफोरनि दा कीर्तना हारसाफोरनि नङा बे रामायणावनो दं बेलासि बेलासि ओंखारबोनांलायबायसो आरोना नै जोगो जोगो मानसिफ्रानो आयै नायगोन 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 एकदमबारे दुस्ट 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 एकदमबारे नायगोन सिगाङाव माबायदि थायो हमथाबाय थानांगौ बेखौ नायगोन आयै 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 नै ओरैहाय मोनसे जिनिस लायनो थांनो नागिरदों जोङो दा जोगो जोगो ओंखारबोलायबाय नै उपाय गैया मा सोर आस्ते आस्ते र नै आदै बिस्थिना बियो आदै गावहाबो आयै जाफालाबायखायो जानला मोनलानो सासे नै सेन्देल सेन्देल नुबाय नोङो ए नुबाय नै नै गावहासो सिगां सिगां फैनानै बे बेबायदिनो ना आदै आलदा दंबावो नामा एसे आलदा दंमोनदां बियो बेसे नाय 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 नोंनावल' मोनो आदै बिनि सेन्देलखौ बेना आथिङानो एसे बोरैबा दुमालुलु नै दांगोरला फैबाय गावहासो हामा मा नै मानसिफ्रा पेकेट गिसिबा लांनाय नङा र' नै बहन नाङाहाय मा नों मानो बिदि उफुद्रुक हो हामा र' लाबोगौनो र' लाबोगौ बेयाव जिराय दादाजों जिराय दे उफुद्रुक नै रथ' थाथ' लाबोगौ नै मेरला लाबोगौ नै औ नोंनो मेरला नांगौ औ जराथाम लांबाय बिदिखौनो नै बोखाला जोब्बाय बिदिया नै ओरैबायदि फुराना जाबाय बिदिखौल' हामो आयु आयु जालायो आलदाखौ हरनायबालाय आदै औ एसे हैद नुवाखै हामालै मा बिदि खालामनो हामा बेजों एखेया गैला आदै बेजों एखेया गैला जोबना दङ ए माला लाबोगोन बेबा र' औ खेबनानै लाखादो आदै औ औ नै बेना बे आथिङानो नैबे जा गोजौ नैबे दुगांगांथार नैबे सानियाहाय हनै फट' खेबनोनो औ आयु गाहा थागुलायबाय ओरै थाना होगुलायबाय फट' खेबजादों हनै ना हरनोनो हनै आनै आब'आ फट' खेबनोनो सेन्देलसोनो आयै बिदि दा खोलैजोबगोन नोङो औ ए माबायदि नायनाया दे हनै हमथार औ नायनो खय नाम्बार ओहो बिदिखौ जानाय नङा औ बे उनजों थुग्रा नांगौ होमबालाय नेनांसिगोनसो आदै ना औ नोंहा माबेखौ लानोसै ए आबैनो लांसै हनै आबैनो लांसैबावसो नै आयै आबैनो गोसोखांबावबाय हनै आबैनो सेन्देल लांसैनो
आबैनो लांसै ए आबैनो सेन्देल लांसै नों नै आबौआ मोजां लाबोगोन नो दे औ नों आबैनो सेन्देल लांसै नोङो ए आबैनो लांनोनो गावनो सेन्देल लांफैनाया गावहासो आबैनो लांनो बे मोनसेयाव नायनाय फैबावबाय ओइयावल' मोनो मोनसेयावल' ए मोनसेयाव नायनाय फैबावबाय बेना बेबायदि नैबे गाननाय बायदि ए र' सेन्देल लायगोन मा सेन्देल लायगोन र' लानोसै नै आयु गावहासो सिगांथार नोंनि नङालै हामा र' नै हाननो नागिरदों नै सेन्देला नै हाननो नागिरदों बे नोंनि नङा गिदिरफोरनिसो मा हामा बेखौ हामा ओंखार मोनासै बाबु ए बिदिसो बिदिखौ नांलाहाय गाव गाननाय बायदि औ गाव गाननाय बायदि बिदि ए दङमोन ना बैसिनावसो लांदों अबे दंबावो फैद' मामि हायसा फैद' गैला आफस'स जाबाय सेन्देल आरो सेन्देल गैयाबा हनै मा खालामनांगौ दे नायगोन गाननायाबो जाला अनलाइनावबो बिहरनोबो मालाबा सफैलाबायो माने एसे गिलिर मारै सफैयो आरोना ओंखायनो बिहराखैमोन आङो सेन्देलखौबो हामनायालाय हामनाय सफैयो थेवबो गिलिर जायो रेजेंखौसो गाननो मोजां मोनो जा आफस'स जाबाय नै सेन्देल आरो सेन्देल होनना बोराबबायबाय बिसोरा सेन्देल बायनो होननानै फैदों मिथिखाथारनायमोन सेन्देल गानबोगोन गोदान गानगोन होनलायनानैहाय गैया आफस'स जाबाय बिसोरा नै बोराबनानै थाबाय अफाय सिबांफोरावसो थांबावनोसै सैमाया खाना दोनलायनाय सेरफांगुरियाव सौबाय जोङो एकदम नागिरै गैया माथो जेरावबो मोनबावासो नै सेन्देलनि आयु सेन्देल नांजागासिनो नै नायदो माबायदि मानसिया ओंखारथ'आ र' सेन्देल गानहोनांगौ र' लाबोगोन गानबावगोन आयै नै हालाहाय मोनसे नङा मोनसे लायाबा मोनसे औ बांद्राय बोथेनो नाङा थाबायनो हायो बेहाय बोथेनानै नांगौ आं गेन्दा मोना এখন না যা ওর পয়লো দে কাহো দেয় নাই এ ঝুল যাইবে ওই দেয় নাই না ওই দিশো দোকান এসে বলে বংশীটা এই কোন পেও পচা দোকানে শুনু রে না ভাই দোকানে তো আইলাম না এটা বাবা দোকান হ্যাঁ दे बांद्राय राखलामसै जाबाय दा दे गानदो थाबायदो सुनाय जायाखै बेनो मानसि देरसिन बेनो मार जाखो नै बिसोरा मा साइजआ नायलाय बेलाय माखौबासो गानहोदों होमबालाय बेनो हामगोनदां बे कय नाम्बार बेसेबां नाम्बार बेलाय नैबे देरसिन नायलाय उनजों नाय होमबालाय बेखौ लानोसै उनजों बे 10 हादेद्रायो आयै हालां ओंखारसै र'लाय जानोखौरा दे जाबाय र' नै दङ गाहांखा जाबाय नै जाबाय दादांसै हामा नै दोनसै मालाय नै जाबाय दे नै जाबाय नै हास्लाबला आयै मेंजोब्बाय नै बेखौ फुनानै दोननांबाय जायखिजाया मोनसे लानांबाय उफाय गैया जेबो गैला लानांगौ जाबाय किमान এইটো এইটো এই 299 এইটো এনে লিখা 230 এই 200 পুৰা লক দে 200 পুৰা পুৰি দিম
ओइ नामि हामा हनै बाबा बेखौ जिखुनु दिखां हानाङो थौ थांसै थौ सेन्देल गोदान मोजां मोनदों मा मोजां मोनदों औ होनदो आयौ गोदान जायखिजाया मोनसे लालाबायथारनांबाय नै उपाय गैया सेन्देल आरो सेन्देल जालागासिनोमोन न'निफ्राय होनबोबाय नालाय आंबो सेन्देल गोदान बायहैनोसै थौ होननानैहाय दाना नै बिदिसो लानांबाय गैया नागिरबाबो मोना बायरायाव गाननो लादो मोजां नुदों मा बाटारफ्लाइया आयौ बाटारफ्लाइया बिदि बारो नै दाङा बाटारफ्लाइया मारै बिरोमोनलाय मारै बिरो मामि बाटारफ्लाइया दाङा होनदों थांगोमोन जायो मारै बिरोमोनलाय दे बिरलाय मामि बाटारफ्लाइ बिरलाय बाटारफ्लाइ दा लोगोफोर नै एकदम पुरा पुरि मेंनानै फैनानै दासो नोंथांमोनजोंहाय आङो दहायनो बुंनाय बाथ्राखौ दासो शेयार खालामनो टाइम मोनसिगोन बायदि मोनबाय आरोना ओमफ्राय पुरा मेंनानै फैलायबाय फिसालाया ओरैबायदि उपद्रब नुखायो बायना माबायदि माने सेन्देल बायनो थांनायावहाय ओमफ्राय नै दा जायखिजाया आङो बे खोथाखौनो खिथानो नागिरबाय नैबे जिनिसखौ आङो बानायनो होनबाय थादोंमोन ना बे जिनिसखौ बानायथारसै आरोना दा बेथ' अर्जुन बिफांनिल' बानायनाय आरोना इनग्रेडियेन्ट्सआ नै बेयाव होखानाय दङ खालि मोनसेल' बेयो मानि थाखाय मोजां होननानै बुङोब्ला स्पेसियेलि हार्टनि थाखाय मोजां आरोना ओमफ्रायहाय बेयावहाय लिरनाय दंखायो गुड फर हाई ब्लाड प्रेसार बिनि दंखायो आरोना ओमफ्राय गुड फर डायबेटिसनि थाखायबो सोरबाया डायबेटिसबो थायो ब्लाड प्रेसारबो हाइबो थायोना ओमफ्रायहाय बेनि थाखाय बियो बिराद मोजां आरोना हार्टियाहाय ओमफ्राय बियो माजों बानायनाय अर्जुन बिफांजों बानायनाय अर्जुन बिगुरजों बानायनाय आरोना दा बेखायनो जोंना अर्जुन बिफाङानो न'आव दंखायो नालाय दा बेखौनो फोराननानै दोनखानाय दं बेसेबांबा गोबावनिफ्रायनो जा गोबाव जाबाय बेखौ फोराननानै दोननायाहाय नैबेनो जाहैबाय फिसा हानानैहाय बेखौ फोरानदों आरोना अर्जुन बिगुरखौहाय हाख्लाबनानैहाय दानख्लाबनानैहाय दा बेखौ आङो ग्राइन्ड खालामनानै लाग्रोसै नायदो दा बेखौ आङो ग्राइन्ड खालामखांबाय बिनिफ्राय आङो बेखौ फुदुंनानै देखायनोसै आरोना नोंथांमोननोहाय बेखौहाय नै आङो एसे बारासो जाबावबाय बेखौहाय आधा सामस लानानैहाय ओमफ्राय माने काप गिदिरजोंहाय कापसे जानाय दैयावहाय आरोना गिदिर काप कफि काप थायोना बेजोंहाय कापसे जानायावहाय बिदिनो आधा सामस लाबाबो जायो आरोना आधा सामसखौ बिदि होनानै फुदुंबाय थानोसै आरोना दा जेसेबां दै होनानै फुदुंदोंमोन बेनि बियो आधा जाबाय आरोना बेनि आधा जाजासे बेखौहाय फुदुंथाबनानैहाय बेखौ सरनानैहाय लोंबानो जाबाय आरोना बियो लोंबाय दा औ लोंनायग्राया नै खिथाबाय हाइ प्रेसार गोनाङाहाय आइल' लोङो नालाय ओमफ्रायहाय बे एखेयानो आरोना टेस्टाहाय ओमफ्राय खिन्थु पाउडारनि जे कालारा एसे आलदा दंमोन ओमफ्राय गोजामनिया दङ ना पेकेटाव दङ र' आं नायनो नै बिसिनि पाउडारा बेबायदि आरोना ओमफ्रायहाय एसे जारोमरोम ओमफ्राय नै जोंनि माबायाहाय नै बिदि जाबाय नालाय बिसिनाहाय बे पेकेटनि ओमफ्राय नै बियो नैबे न'आवनि माने जोंना बे बोराय जागोन आरोना बियो पुरा बोरायनो जोंना बांद्राय बोरायबो नङा नालाय बिफाङाहाय दा बेनि थाखायनो बिदि जादों खोमा खिन्थु टेस्टाहाय एखेखा आरोना बेनो जायखिजाया लोगोफोर बेबायदि इउज खालामोबा माबा नाङा आरोना ओरैनो जानला मोनला इउज खालामनो नाङा सोरहाबा बहुत माबा थानो हागौ आलदा कन्डिसन थानो हागौ नङा होमबा ब्लाड प्रेसार गोनांबाबो आलदा कन्डिसन थानो हागौ बेखायनो जेखिजाया बेफोरबायदि आयुर्वेदिक बुस्थुबाबो होन माबा बुस्थुबाबो होन क्रिटिकेल माबाफोर दङबा माने एसे थाल लानानै डक्टर कनसाल्ट खालामग्रोबानो जायो आरोना बेबायदि जानला मोनला दस्रानि बुंनायजों थांफालाबायनो नाङा आरोना जेरै आंबो दाख्लै जादोंमोन नुनानैहाय जे आंबो बिबारनि माबा जे लोंनानैहाय एसे प्रेसारखौहाय एसे माबा ल' थानाय बायदि मोनो आरोना जेनेबा हार्ट मोजां जायो होननानै जोङो लोंलाबायनो हागौ ना खिन्थु प्रेसारफ्राबा माबायदि नङा होमबा आलदा कन्डिसन थानो हागौ बेखायनो जानला मोनला इउज खालामलाबायनो नाङा आरोना थ' बेखिनियानो लोगोफोर आङो बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन थ' बाय थेंक इउ फर वाचिं